नुबाय दा एबार मोखांखौ नुगोना नुवाखै आसोल दे सोर दों कमेन्ट खालामलायदो लोगोफोर लाइक गाखिबा लाइक होना होदो खनसे स्रायैनो आरोना आयदै गामसा गाननायसो र' दाम खमनि ना मबाइला एसे केमेरा साफा नुवालै मोनाबाथाय दाम खमनिखाय बाहेरायाव ओंखारबोबाय दा नै खोमसिथारलै नै जेरैबो खोमसिथार बे लाइटआ मोनसेल'ना जोंना खोमसिथार औ नुबाय नुबाय नामा दे भिडिअ नागारलाबाय थालै सानसुमा जोंना आसोल भिडिअ नागारबासो माने वाच टाइमा कमप्लिट जानायनि आरो भिडिअफोरखौ गावजों गाव नायलायबाय था आरोना होमबासो वाच टाइमा आवगायलाङो भिउफोरावबो आवगायलाङो आरोना आंबो माने गासिनिखौबो नायखायो नायबाथाय माने कमेन्ट हरो आरोना होमबासो नायदों होनना मिथियो कमेन्ट हरलायबासो नायनानै कमेन्ट हरलायनांगौ आरोना गावजों गाव होबाय आसोल लाइकखौ दे लाइक होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर दै आसोल नोंनिसिम हलै आं सादा जानोलै एसे जाना लानि र' दे सोर दङ कमेन्ट खालाम सादा नायदों आं र' सादा जानो आं हलै लाइट मोनसे एसे खोमसि नुदों लाइटआ मोनसेल' जाहैबायना ओंखायनो खोमसि बैनाय ओंखारलांखो ना माखो जोंना बैनाय बिक्रम ओंखारलांखो ना माखो दे सोर दं कमेन्ट खालामलायदो अननानै दसे समबाबो थानानै होदो 2 मिनिट 3 मिनिटसोबाबो दे सोर दङ कमेन्ट खालामलाय दे कमेन्ट खालामलाय दे कमेन्ट खालामलाय सोर दंफैयो सोर माने लाइक होआखैबा लाइक होना होदो साथाम दंफैयो दा कमेन्ट खालामलायदो दे दे कमेन्ट खालाम सोर दंफैयो दे लोगोफोर अननानै लाइक होआखैबा लाइक होना होदो बिक्रम गयारा जोंना जायाखै जायाखै जासिनब्रा नै आंना सादा जानाया आंना केमेरा माबालै लानो हायोबा केमेराखौ लासिन खोनाबाय सानसुमा आसोल जोंना गोदान मबाइल लानो हायोबा लादो माबा मोननैबो जाया नामा केमेराया गाज्रि जाबाय नामा मा जाखो आंना केमेरायानो जालालै आरोना केमेराखौ माबाजों सिगांजोंबो बानाय जायोथ' भिडिअफोरखौ उननिया जायाबाबो